गरेस्वरा बिटिसि एरियानि बिराद गोजाम मोनसे मिउनिसिपालिटि कमिटि पौरसभा कमिटि बे कमिटिया दिनै पूर्णांग भावे शक्तिशाली श्रीजुत महेश्वर बसुमतारी बिथां जोंनिनो MCLA आरो प्राक्तन बिटिसिनि EM बिथांखौ लानानै दिनै कमिटि गठन खालामनाय जाहैदों। 8 जन मेम्बार वार्ड कमिशनार आरो सासे भाइस चेयारमेन गतिके 10 जनिया मोनसे गोख्रों कमिटि आङो आसा खालामो बे कमिटिनि जरियते जोङो गरेस्वर पौरसभा कमिटि एरियाखौ जोङो गोख्रोङै आरो जोबोद थाबै मोनसे रिफर्म खालामबोनो फैनो हागोन। जवा 5 बोसोराव UPPL सरकारा जे खोथा होनानै मावफुंनो हायाखै रायजोनो नि साननाय हनायखौ फेलें खालामदों मावफुङालासिनो थादों बे खामानिफोरखौ मावफुंनानै होनाया जोंनि दायित्व अति खम दिनर भितरते रायजोआ जे लुगैदोंमोन बेखौ रायजोआ मोनफिनसिगोन। गरेस्वर टाउनाव जेरैबो खना खनला लाइट होनाय जाहैगोन। गरेस्वर टाउनखौ टाउनिया मोनसे आरबान मोनसे अनुभव खालामहोनो थाखाय गरेस्वर एरियानि रायजो राजाफोरखौ टाउन एरियानि रायजो राजाफोरखौ फुटपाथ माबा खालामनाय जाहैगोन मेकओभार खालामनाय जाहैगोन फोसाबनाय जाहैगोन डेकर खालामनाय जाहैगोन आरो गरेस्वराव जोङो बे कयेक दिननि भितरावनो चिल्ड्रेन पार्क गायसनगोन आरो बेबादियैनो गरेस्वरखौ जिहेतु बहुत पुराना एरिया बहुत पुराना टाउन नामदांखा नाम गोनां मोनसे एरिया गरेस्वर होननानै बुङोब्ला आं पर्बतजरानिफ्राय फैदों पर्बतजरानि मानसिया गरेस्वर बिराद गोजान सानो खिन्थु जोंनि पर्बतजरानिबो बिराद मानसिफोर दङ बाहाय आंनिबो रिलेटिभफोर दंफैयो गतिके बे गरेस्वर एरियायाव दिनै आं फैनानै आङो मिजिंथियो बे गरेस्वरखौ जोङो फैगौ दिनाव बे 5 बोसोराव श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव गोख्रों गोग्गो आरो मोनसे सुरक्षित मोनसे टाउन बानायनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। मेडाम नैबे समाव गरेस्वराव ड्रेनखौ जों फकास होदों ड्रेन थाबथानायजों लोगोसे बिभिन्न जायगायाव ड्रेन नांबावगौ बेखौ जों अति शीघ्रेनो जों परिकल्पना खालामखाबाय कयेक दिननि भितरावनो विदिन मार्च मासनि भितरावनो जोङो गरेस्वरनि ड्रेनफोरखौबो आरो ड्रेनफोरखौबो थिक खालामनाय जाहैगोन। आरो नैबे समाव गोबां जेंना नुजाथिदों जिहेतु फोनांजाबनाय जिहेतु हाबनाय गामि ओनसोलाव हाबनाय जिहेतु नोगोर ओनसोलाव जिहेतु बे लामाफोरा दासिमबो जिहेतु मोजां जायाखै बेनि सायाव माबाफोर गामि टाउन एरियानि लामाफोरखौथ' जोङो अलरेडि बिटिसिनि जे फान्ड जों मोनगोन बे फान्डजोंबो जों खालामनो थाखाय माखासे साखा भारा जों खालामदों अलरेडि एस्टिमेट जोङो पलिसि खालामगासिनो दङ अलरेडि एस्टिमेट जोङो माखासे खालामखाबायबो आरो बेनि बादैबो जोंहा दिनै MCLA दिनै कमिटिनि चेयारमेन बिथां दङ महेश्वर दा बिथाङा फैगौ कयेक दिननि भितरावनो आरो बे एरियानि थाखाय गरेस्वरनि थाखाय मा नांबावगौ बेखौ जों रायलायलायनानै अति शीघ्रे गरेस्वरनि लामा पाका करन बा CC ब्लक खालामनाय जाहैगोन इम्परटेन्ट आरो जोबोद दरकारि एरियाफ्राव आरो बेनि बादैबो ओरैनो जों आसाम मालानि जरियते लामा गिदिरखौनो मोननाय थांगासिनो दं दिनै बिभिन्न एरियायाव चिफ सारा अपेनिं खालामगोन निश्चय।